बे सुक्तिनि जिखिनि मोन्थाय जोंहा मोननो गोनां दंमोन बेखौथ' मावफुंजोबनो हाबाय। बेखायनो बुंदों सोरबा लिडारा हयथ' थांनाया गिदिर बाथ्रा नङा। बे बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानै हयथ' बेहा भबिष्यतखौ बिथाङा नुहुराखै। दिनै जुदि कम्पेयार जुदि खालामोब्ला बे 5 बोसोर थांनाय बे 5 बोसोराव प्रमद बर' बिथां दैदेननायाव बिथांमोना मा खामानि मावदों जोंनि ओनसोलाव रायजो राजाफ्रा नुखाजोब्बाय। इउनिभार्सिटि बानायबाय, मेडिकेल कलेज बानायबाय, इन्जिनियारिं कलेज बानायबाय, CIT बानायबाय, मोनब्रै डिस्ट्रिक्ट बानायबाय बिथाङा। दिनै प्रमद बर'आ खिथिदों मा मावदों बिथांमोना। इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैदों। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आङो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। दिनै मानाव गेदेर जोंना 14 चिरां दुवारनि एक्स डिपुटि चिफ BPF नि मानगोनां खाम्फा बरगयारी सारा UPPL आव जइन जाबाय। बे UPPL आव जइन जानायखौ जोंना मानाव गेदेर माबाया मा बुंदों रेहन दैमारि सारा मा बुंदों नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोनो हागोन। आं दसे उनाव होगासिनो दं। अब्ला दा खाम्फा बरगयारीया जइन जानायनि उनाव सोरबा UPPL नि माखासे गोबां सोद्रोमाफ्रा हाबनो माबा जागासिनो दं नामा? अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै ला। आसलते जोंनि BPF राजनिति हान्जानि बेलायाव जोङो दुखु मोनदों जे जा बिथां खाम्फा बरगयारी आगुनि डिपुटि चिफ बिथाङा BPF राजनिति हान्जाखौ एंगारनानै थांबाय। जों आसा खालामाखैमोन बिथाङा थांगोन होननानै। आरो बिथाङा BPF राजनिति हान्जायाव थानानैनो इन्टारिम सरकार हिसाबै बोसोरनै थादों। ओमफ्राय इलेक्टेड मेम्बार हिसाबै डिपुटि चिफ जानानै बिथाङा 15 बोसोर सरकार सालायदों आरो बे BPF राजनिति हान्जायाव थानानैनो। बेखायनो जों मालाबा आसा खालामाखै बिथाङा BPF राजनिति हान्जानिफ्राय ओंखारलांगोन होननानै। बिथां ओंखारलांनायाव गमामायैनो BPF राजनिति हान्जायाव एसेथ' खहा जादों निस्सय। जिहेथु सासे लिडारमोन बियो, मोजां स्पक्स पार्सनमोन, मोजां लिडारशिप लानो हायोमोन। BPF राजनिति हान्जानि थाखाय एसेब्लाबो खहा जानाया जों नुनो मोन्दों, मिथिदों। अब्लाबो बिथाङा थांनायनि उनाव जोंनि BPF राजनिति हान्जाया जे माबा दुरबल जागोन बे खोथा नङा। गोबां मानसिफोर दाबो BPF राजनिति हान्जायाव दं, नेतृत्व लानो हानाय अबस्थायाव दं। आरो गोबां बेक्तिफोर गुबुन गुबुन राजनिति हान्जानिफ्राय BPF राजनिति हान्जायाव फैगासिनो दङ। दा आंथ' बुंगोन BPF राजनिति हान्जाया जथेस्थ स्ट्रं आरो फैबाय थानाय जे बिसायख'थि बिनि थाखाय जों सम्पुर्ण प्रिपेरेसन खालामबाय थादों। आरो जोंथ' बुंबाय थादों जोङो सरकार दानो हागोन। आथिखालाव दा जि आं खोनायाखै अबयसे बिथाङा मा बुंदों। एकदम बिथां बुंनाय बायदि एकदम नंद्राया। जोंहा CWC मिटिं जायो, बेहाय बयखौबो बुंनो होनायनि बेबस्था जों खालामो। मालाबा अबयसे पार्टिनि हेड हिसाबै आफादगिरिया मालाबा डिसिसनखौ होनो गोनां जायो, बे सैथो खोथा। खिन्थु ओरैबायदि नङा जे सोरनिबा मतामत लायालाबानो गासैखौबो हिदान्त लायो, बे खोथा नङा। हयथ' माहाबा नङा माहाबा एसे भुल हयथ' बुजाबुजि जादों, बे जानो हागौ। खिन्थु जोंबो जिहेतु दायो पार्टियावनो दं, जोंनि मतामतखौ जों शेयार खालामनो हायो आरो माने। दा बिथाङा मा साननानै बुंखो आं मिथिस' हाला। जायखिजाया मानो जोंनि BPF राजनिति हान्जाया दाबो गोख्रैयैनो दं। आरो जिखुनु इलेक्सन फैबाय थानाय इलेक्सन बिसेस करि जों बिनि थाखाय प्रिपेयार जादों। आरो जों एबाराव एबसुलुट मेजरिटिखौ मोनगोन, जों BTC सरकार बानायनो हागोन आरो गार्जेन गैयैथ' खोथा नङा। जोंहा आफादगिरियासो दंखायो, जों दं, जोंबोथ' नेतृत्व होबाय थादोंना। जोंनि सायाव फोथायनायखौ लाखिबानो जाबाय। सोरबा बेक्ति सार्थआव गावनि भबिष्यत राजनैतिक भबिष्यतखौ नायनानै सोरबा गुबुन राजनिति हान्जायाव थांनो हागौ। दिनैनि थारिखआव भारतबर्षआव बेबायदि थांलाय फैलाया जाबाय थानायखौ जों नुगासिनो नुदों। बे थांलाय फैलाय खालामखायो, बिसायख'थि सफैब्ला बयबो सिन्था खालामो गावबा गावनि राजनिति भबिष्यतआ बबेयाव थायोब्ला सुरक्षित जागोन, बेखौ सिन्था खालामो आरो माने। दा जायफ्रा थांदों हयथ' बिथांमोना सिन्था खालामदों BPF आव थानानै बिथांमोना हयथ' भबिष्यत जानाय नंला, बेनिखाय गुबुन राजनिति हान्जायाव बिथांमोना बारस्लायदों, हयथ' बिदि जानो हागौ आरो। खिन्थु BPF राजनिति हान्जाहै आं बुंगोन जोंनिया दाबो स्ट्रंहैनो दं। स्ट्रं लिडारशिप जोंनि दैदेनगिरिफ्रा होगासिनो दं। जोंनि रायजो राजाफ्रा जेबो निराश जानो दरखार गैया। जोङो BPF राजनिति हान्जा हिसाबै आंथ' बुंबाय जे बिसायख'थि फैयोब्ला जों मोजां माने माबा खालामनो हागोन आरो देरहासार जाखागोन।
दिनैनि तारिखाव प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारा जेबो खामानि मावनो हाखायाखै रायजो राजाफ्रा दुखु मोनखाजोब्बाय दा बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जाखौनो बिकल्प हिसाबै रायजो राजाफ्रा सानखाबाय आरो माने बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि जुगेदि रायजो राजाफ्रा नार्भास गैया जोंनि पार्टिनि दैदेनगिरि एबा मावथिफ्रा नार्भास जानो दरखार गैया जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया सिगाङाव जेरै दं दाबो बिदिनो दं ना आं बेखायनो बुंदों सोरबा लिडारा हयथ' थांनाया गिदिर बाथ्रा नङा बे बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानै हयथ' बेहा भबिष्यतखौ बिथाङा नुहुराखै गावनि राजनैतिक लाभा लाभनि थाखाय मालाबा बिदिनो बास्लायबाय थायो राजनितिक लिडारफ्रा बेखौनो जों नुनो मोनबोदों खिन्थु जोंहा बिपिएफ राजनिति हान्जानि सायावनो सम्पुर्ण फोथायनाय दं जोंथ' बिपिएफ राजनिति हान्जायावनो दं बेखायनो जोंनि पार्टि वार्कार रायजो राजा जेबो निराश जानो दरखार गैया आं बुंदों जे बिपिएफ राजनिति हान्जाया सिगाङावबो 15 बोसोर सरकार सालायबाय रायजो राजानि गांनाय उखैनाय जोंनि ओनसोलाव जिफोर जौगानाय खामानि मावनांगौमोन जिफोर अनुस्थान प्रतिष्ठान लाबोनांगौमोन बिपिएफ राजनिति हान्जानि दैदेननायावनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव लाबोनाय जादों आरो बेबायदिनो इयुननि समावबो जोङो जुदि रायजो राजाफ्रा जुदि जोंखौ आशीर्बाद खालामोब्ला सहाय खालामोब्ला बिदिनो खामानि जों मावबोगोन आरो आं खावलायगोन जोंनि पार्टि वार्कारफोरखौ जोंनि रायजो राजाफोरखौ नोंथाङा नार्भास जानो नाङा बेखौथ' रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन सोरनि दिनाव मा खामानि मावनाय जादों बेखौ रायजो राजा बिसार खालामगोन दिनै जुदि कम्पेयार जुदि खालामोब्ला बे 5 बोसोर थांनाय बे 5 बोसोराव प्रमद बर' बिथां दैदेननायाव बिथांमोना मा खामानि मावदों जोंनि ओनसोलाव रायजो राजाफ्रा नुखाजोब्बाय मोनसेबो बिथांमोना खामानि मावनो हायाखै इभेन बिटिआर रेकर्डनि जुगेदि जिफोर दफाफोर दङमोन बिथांमोना प्रमान होदों बबे दफाखौ बिसोर खामानि मावफुंनो हाखो जेबोथ' हायाखै खिन्थु हाग्रामा महिलारि सुक्ति खालामना लाबोनाय जिथु बिटिसि सुक्ति बे सुक्तिनि जुगेदि जिखिनि मोन्थाय जोंहा मोननो गोनां दंमोन बेखौथ' मावफुंजोबनो हाबाय इउनिभार्सिटि बानायबाय मेडिकेल कलेज बानायबाय इन्जिनियारिं कलेज बानायबाय CIT बानायबाय मोनब्रै डिस्ट्रिक्ट बानायबाय बिथाङा दिनै प्रमद बर'आ खिथिदों मा मावदों बिथांमोना दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन सोर मावनो हादों सोर हायाखै गमामायैनो जों जिहेतु गावबो दङमोन सरकाराव बेखायनो जों एकदम रायजो राजानि समस्याखौ लानानै जोङो सावरायोमोन आरो बेबायदिनो जों मावबोदों मालाबाबो बिदि एन्टारटेनमेन्ट जों खालामाखै आरो माने खिन्थु आथिखालाव जों दासो नुनो मोन्दों प्रमद बर' दैदेननायनि उनाव बिराद गिदिर बिथांमोना मिटिं खालामो जेबोथ' मावनो हायाखै बेबायदि बिसोरो दल दामनानै प्रसार खालामनानै माने रायजो राजाखौ थगायनो नागिरो खिन्थु रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय दायो बिथांमोना मा मावनो हादों हायाखै खिन्थु रायजो राजाफ्रा देग्लाय एबाराव खिन्थु थगायजानाय नंलिया आरो माने बेथ' नंगौखौगा जोंथ' दा नुनो मोन्दों बिथांमोना माबा मोनसे बानायनायनि सोलाय बिथांमोना गावबा गाव सार्थनि थाखायसो खामानि मावगासिनो दं थाखा फैसा खामायदों थिखा मावदों रायजो राजानोथ' बिथांमोना जेबो होनो हायाखै आनखि रायजो राजानो सोंबोला मिथिगोन जे सोरबा कम्बल गांसे मोन्दों नामा सोरबा आथुवा गांसे मोन्दों नामा बयबो बुंगोन हाग्रामा महिलानि दिनाव जों मोनोमोन मोनसेब्लाबो बुस्थु जों मोनोमोन खिन्थु दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकार जाखांनायनि उनाव जों जेबो मोनाखै ओरैनो रायजो राजाफ्रा बुंगोन दा बेनो प्रमान आरो माने बिथांमोना जे खामानि मावनो हायाखै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिथांमोना जे सुफुंनो हायाखै बेनो प्रमान दा बेखायनो आंथ' बुंगोन रायजो राजाफ्रा बेनि थाखाय बिसार खालामगोन आरो इतिमধ্যे रायजो राजाफ्रा हिदान्त' लाखाबाय जे प्रमद बर'खौ फोथायला बिनि सायाव माने फोथायनाया गैखाला दिनै खाम्फा बरगयारि सारा जे BPF-खौ जे नागारनानै थांदों BPF-खौ जे नागारनायनि खारन गावनि पलिटिकेल केरियारा जोबसिगोन गोबाव बोसोरनिफ्रायनो खननैयानो जाबाय खनथामानो जाबाय जेनबोबाय थानाय नाथाय पलिटिकेल केरियाराव थाङोबा गावनि इयुननिया बोरै पावाराव फैफिनगोन बिनि थाखाय नाथाय जे बे खाम्फा बरगयारि सारा जे थांदों BPF-आबो जेन' दंस' जागोन बियो खारन जाजोबनो हाया आरोखि अब्ला नेक्स्ट जे फैगोन बे 14 चिरां दुवारावबो खाम्फा बरगयारि जे सारा थांनाय लोगो लोगो खाम्फा बरगयारिनि सारनि आन्डाराव सोरबा UPPL होननायफ्रा निस्सय फैगोन एबा केन्डिडेटआ सिखांगोन होननानै आं सानो आरोखि जे गासैबो जेनेबा सासे केन्डिडेटआ थांनाय लोगो लोगो जे गासैबो समस्थिनि मानसिफ्रा थांफाजोबगोन बा BPF-खौ गाज्रि मोनजोबगोन जेन UPPL-आवनो जगदान खालामनानै गासैबो लैहोर हुरमुरै हाबजोबनानै जे सासे फुराना केन्डिडेटखौनो देरहाफिनगोन बेबो जाजोबा निस्सय नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा बिजिरगोन नोंथांमोना खारन 2000 जे
25नि जेनेबा MPLA जे जागोन इलेक्सन बाव सोरबाया जुदि फैनानै खाम्फा बरग'यारिया बाव जेननो एबा खहा जागोन नामा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबा